Baru kasih kan Sampai dong. Kotakku butlana labaय dं ओरै खालामबाय थायो नायो. Masih boleh gerak tadi sona. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय जोंहानाव बाबुनि थाखाय बाबुनि नामाव माने मोनसे फिसा अनुस्थान दङ आरोना ना बाबुआ दिनै मास मोनसे जाबाय ओमफ्रायो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम ना बाबा नायलांबाय थादो बयबो मादैमोन आयंमोन मामामोन थिं केमेरामेन नायनै केमेरामेना बिराद खस्थ' खालामनो होदो दिनै आंखौ बा बिराद खस्थ' खालामनो होदो नों गावखौ दिनै आं बिमानै बाबुनि बिमानै ओइनो बाबुनि बिमादै सासे फैबावदो नैबो बिमादै ओमफ्राय नैयो बिमानै आरो माखासेया इसिङाव दङ मैगं हाबाय दङ जों गथ'लाबो दङ गथ'लाबा खामानि मावनो होनाय नङाना बा गथ' लानायखाय खामानि मावनो खारगौ दै इदि ब्रायनिया मैयानो होनखादो बाबुखौ लायै लायै थागोन एख' मावा जि आराम थाखांबाय दानिया उन्दुना आयु फथा फोननायखाय आराम मोनदों गन्थ'थावनो दिनैसो फार्स्ट फोनदो बिफाया फोननोनो होआ स्किन बया जागोन होननानै फटाखौनो फोननो होआ फिसा फिसा फोननांगौ हारसिं मायालाय बिहामजो मोननायखा आरो फैनो रोंला आरो माने उसासो जाबायना Hati kisi himan din babu kuate, ansi mana hua bote. Kansiabe. Oh habai. Babuwa mana? Apa kemana na? Dendau bayi tadi sih nak kalau. Dendane. Biarnya tuh situ simbang nanti. Tuh, salang itu. Hei. Siapa yang tuh lah nak kita beli ubi. Diaper kena wipe sir. Diaper. Babu sama sekali na. Tentang mana? Nena, ya ulang nena, ulang nena. Sisa kita ini ruang lain. Bahiram dia na. Kurang Fahim bala. Yo pen kebu yo lana kan degas. coba bahiram. Nena. Bam kenapa ma babu kulen ngle? Babu bam kenapa mana? Babu bam kenapa mas na? Bam kon. Nei. Bimania lah deh. Oh sorry. नोंखौ बिमानि जानायखाय इखौबो होनफ्लांदो बिमादैसो जों साइनबोर्ड लानायासो बिमानै ओं साइनबोर्ड गैयिफोरा बिमादै गोजा फिसालाना बेरोना जोङो बुरिबाय नोंसोरो नोंसोरखौ भिडिअ लादो दै नैथिंजा संगासिनो ओंखाम ओंख्रि आंखौ होनफैखायो मानना मानसिफोरा मानना न माबा मोनबाय स' बाबु मोनबाय सं होननानै दां माइ गायनायाव सोंनाय मानसिफोरा गुरबाय नालाय सोंखासिगोन ना बिसोरो कमेन्ट हरना हरा होनदों आं हरो कमेन्ट हरना हरा होनलायदों नामा ओमफ्राय मा मा इयो मा मा लाब्रा यो थालिर आलु लाव मटर लाब्रा नै बानलु बाथोन देगासिनो इयो बाथोन ना ओंख्रियाव होनोबा भाजायाव होनोबा बिथिं नै पटल फ्रायबो एवगासिनो खावसे एवखांबाय खोमा नै बे मादैया एवगासिनो इखो रोंगो दे माया नोंसोरखौसो ओंखाम संनायाव लेंनांगोन होनना होनखाबाय दंमोन गोथावसो ना मेथाइया गोथाव बिथिं नै बिहामजो बिखुमजो साहा फुदुंनो नागिरदों साहायानो थोआसै नै फुदुंबावहांदों लाल साया गैला मा ओमफ्राय आं मोनलोङाखै साहाखौनो लोंगौमोन फुदुंना होआखै नोंसोर आंनो रावबो बाबुखौ लागासिनो इसोरो इयाव मेथाइ जागासिनो साहाबो लोंगासिनो yang disokapnya, nasi naik saya nggak? Saya. Lal sapu dong, ang belum kamu nolak. Oke? Apa kan? Kamu kira apa? Babu ke bam napa makin nilai? Hah? Makin? Bam napa makin? Ya. Dia nak bam kan? Sana.
देरबा बामगोन दा बाबुआ गोरलैना ना साहा फुदुंनायावनो जबाना गुसु जालांजोबसै इनि साया मोनजायोना मोनजाबाय दङ जानाङा बारा गरनैल' साहा नामा नै मायाबो नै साया लोंफैदो ओंखाम जागासिनो दे मा ओंख्रै कि आनजा Dunia. कि आनजाथ' कि आनजा अ Dali, sabzi, पनिर आरो potol भाजी, पटल भाजा dunia sih. Jolokia botang, dunia sih. दे गोथाव जादोंना जायाखै दे जा नै जों आयं मोना दे बाथोन देदो नामा ए दे गोथाव जादोंना जायाखै जाद' दे जा खायथाक दे आलु इ मामोनथाय मा आलु मटर पानिलाव पनिर गाइखेर मा ओंखाम जागासिनो इथिं नै बाबुनि बिफायाबो जायांदो इखे एसे मोनजागोन खोमा सं बाथोनखौ ना मोनजाया सामब्राम गुफुर होदो खोमा ना ओंखामखौसो गारबायहाय दै गाइखेर हैनो नागिरदों नै ओंखाम जाखांबाय आरोना मानसिफोरा जाखांबाय ओमफ्राय दा दै गाइखेर मिस्टि हैनो नागिरदों आइया नै खावसे जाबाय खावसे जानो गोनां खावसे जानो गोनां दंबावोना ओंखाम नै रानग्राफोरा जों जाथ'वाखैनो आलासिफोरनो होग्रोबाय आरो मोजां कमेन्ट हर होन बाबुखौ बयबो बोर हर होन पानिलाव जाजायो इसेमान खनै जाबाय थानाङा गलापिया जा एसे नारें गाज्रिखौ ओंखाम जानोसै लोगोफोर आं मुगु दालि सङासै आरो ना मा सङाखै पानिलावखौ जाजागोन दे माखौ जाखो ए आं दङ जादो दे पानिलावखौ जानाङा ओमफ्राय आलु पनिराव आलु होदो आलु जानाङा बाराल' जाबाय थाना आलुखौ मोनजायो होमबा Amina, kene anza. Este na. Dali কি বনাইছে ইনো পনির আলু নামিয়ে বনাইছে পনির টেস্টি হইছে না সাসনা উদি মুদাছে পনিরটা মশলা নিয়ে দিলে বহুত টেস্টি হইছে অলপ দিছে অলপে দিছে নরমালটা মানে দিছে নরমালান যাইডা নিয়ে দিছে দিছে নাকি मस्ला जादों मस्लाखौ बाबु मोजां जादों गुमैया जोंखौ गानानै आगोलावनो जाबाय बिबनांफोरखौ गारना मानो जानांगौ मग मरमेनो क्रेक आग्रुखि थाखो एखौ यानानै आरो तो बादिफोरा तो बेखिनि खाले आरो ओइ सा जासे दिसिगो नानाय सा बिस्कुट मान मन जे मैनाय ना Ani mai benang kuma sanani fu. Alasina ya kan fu. Kelapa bergeso. Kun kira menakan sih jumbo. Namun baik kun ke. Ngapain? Nih rantinifera semenjatuake. Yang menjano ओंखाम Priya both जायाखै ओंखाम जा माला जाखो नोंलाय रान्दिनि सिदोसो गोलैमोन मोनजाथ'वामोन ना Randinya जाबाय ओमफ्रायसो रानो Sekolah nasi doi kan. Nang na oh doi kan beli sekolah. Apa aku nak apa? Saya apa babi yang iya itu. দই গাখীৰ জানো হয়তো চামুচ ব হৰাখে আংক Nenek nak kerau apa nenek ya? Doi gakhir jana punya samus bu gakhir angno. आंनो
खावसे जाखांबाय ओंखाम ओमफ्राय खावसेया नै इथिंजा बार नांबाय दङ नालाय जना दङ आरोना बार नांदो इयाव आबै दे भिडिअ लाफैदां इसोरखो गय जादो नामा बा मालायसो खानथामसोखादोनो गय जानायाव मोजांथार नै ओंखाम ओंख्रि गोथाव गोथाव संग्राफोरा दासो जादो बयबो जाखांनानै ओइलाय जाग्राफोरा गोथाव जादो होनदो गोथाव जादोनो गासिबो गोथाव जाजोबदोनो नै ओंखाम संग्रा रान्दिनिफोरनो बिखुमजो माखानो ब्लाउस होनो नागिरदो गांसे गांसे बा आं नांलाया ओरैनो सासेया गारि मोनाखैमोननो दासो फैदो दासो आजावग्राया जि आथुरखाहाय सर आजावग्राया आथुरथार हनै नायलाय अ गस्ला बाबुनो गस्ला लाबोदो नों बख'दो ने नोंनो बख'नाय मैखाबा नापां रसगुल्ला हलियो मैखा इयो इखो माबाया बिमाया लाबना फैदो इनो मिरनानो नै बाबुनि गस्लाया कालारा मोजांथार नानि मोना थांनो ओंखारबाय बेनो नानिजो खाथिनियानि मानाथुर गुवाहाटिनानो हरसे थाबावगोन मालाय खाथिनियासो खाथि थाब थाब फैबाय थानाय लोमजादोंबो ना मानसिया